आच्छा रायजोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। मैया आं दिनैखि मिडियायाव क्लियारिफाइ होदोंमोन। नंगौ प्रकाश आरो गीतामोना फैसाखौ होफिनबाय। नै फैसाया रायजोफोर फैसाया नै, नाथाय आं मिडियाया फैसाखौ दा खेबा दा होननायखाय आं फैसाखौ खेबहोआखै। ओमफ्राय नैबे 500 थाखा न'नि बेबो 500 थाखानि गाइड, गासिबो 500 थाखानि गाइड जोब, गासिबो 500 थाखानि गाइड। बे गाइडफ्रा 500 थाखा जोब आरोखि गासिबो। दा आङो आसल थाखाखौ मोनबाय, खिन्थु आङो सुद बिदोंमोन, सुदखौ मोनाखै। आं नांला सुदखौबो। दा बे आरोखि फैसाखौ होफैबाय। नाथाय बिरबल गीतानि ब्रा ब्रा क्लियारिफाइ होनो थिननायाव आं क्लियारिफाइ होदों। बिथांमोनहा दाखालि 2 तारिखनि भिडिअखौ लानानै बिथांमोननि न'खराव गोबां दावराव दावसि सोमजिदों बिसि फिसाय रायजो जानायाव। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा गाबै गाबै आंखौ खावलायनायलाय भिडिअखौ दानदोनायखाय आं दानस्रांना होबाय आरो मिडियायाव क्लियारिफाइ होना होआ माय अननानै प्लिज होननायखाय आङो मिडियायाव क्लियारिफाइ होदों। नाथाय दिनै फुङाव आं नायबाय मिडियानि जेनोखि माबा कमेन्ट्सफोर आंनि बिपुल मुसाहारिनि सायावसो गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट होदों। सोरबाया होनदों चेयारमेनलाया बिदि जायो, सोरबा होनदों चेयारमेना दालाय मानो दुगा मुगा दोखो दोखो बुजादों होनदों, सोरबाया होनदों गावनि खुगा दं होननानै जानला मानला बुंनायावनो दिनै दोखो दोखो बुजाबाय होनदों, सोरबाया होनदों माने क'क्राझाराव नेवलाय खांख्राइ नागिरनो दाफैसै बायदिसिना कमेडियाव लिरदों आरोखि। दा बाथ्राया बे नङा, आं दोखो दोखो बुजायाखै आरो आंखौ बिटिआरआव दोखो दोखो बुनो हाग्रा मानसिबो गैया आरो आं बुजानाय खामानिबो मावा, नङा होमबा? दा बे आरोखि। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव दिनै क्लियार होनो नागिरदों। आंनो फैसा हरदों, आंनो फैसा मोनबोफिनदों, आंनो गुबुननि आंजों लोगोसे गुबुन सासेनि फैसाखौ आं रिकभारि खालामना हरबाय, आरो आं दिनै गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरजानांगौ। बेखिनियाव आङो दुखु मोननानै दिनै गीताखौ बुंगोन। गीता आनै नोङो भिडिअ बानायनानै आंनि सायाव क्रेडिट रिकभार खालामफिननो थाखाय नोङो फैसाखौ जों लादोंमोन, प्रकाश भाई नोंबो फैसाखौ लादोंमोन, हरफिनबाय होननानै भिडिअ बानायनांगौ, नङा होमबा? बेबायदि बानायनांगौ। नाथाय नोंथांमोना आंखौसो खावलायफैनानै दिनै आंनि क्रेडिट रेपुटेसनखौसो नोंथांमोना ब्लेकमेल खालामफैनाय बायदि आं मोनदों आरोखि। मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ क्लियारिफाइ आं होनाङामोन, नोंथांमोनासो होनांगौमोन फैसाखौ लानानै जों हरफिनबाय होननानै। नाथाय ओरैबायदि फासायफैबाय बिसोरो, आं अननायावनो जाम्बा जादों। आं अननायाव दिनै आं रायजोफोरजों गाज्रि कमेन्ट होजानांगौ बायद' जादों आरोखि। बेनि थाखायनो आं गीताखौ खावलायबाय, नोङो गोख्रै माने आंनि सायाव माने भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव ओंखारनांगौनो। बिथाङा होनदों आं ससियेल मिडियायाव थैनोबो ओंखारनो हाया। बेबा मा खारन दं, बेबा मा खोथा दं, बेबा बिनावबा मा कमेन्टफोरखौ आं बुजिया। दिनै गीता आरो बिरबलखौ आं गाज्रि होननो थाङाखै, मोजां मोननो थाङा। नोंथांमोना गीता बिरबलखौ सिनायनानै लानोबा, प्रकाश इउटुबाव सिनायनानै लानोबा, चिरां डिस्ट्रिक्टनि खाथि खालानि सोरबाफोर जुदि कमेन्ट हरदों, कमेन्टगिरिफ्रा कमेन्ट हरदोंब्ला नोंथांमोना गीता आरो बिरबलखौ सिनायनानै लानो हागोन। बिरबला जाहैबाय गुरुबासानि, गीताया जाहैबाय बङाइगाव थायो सामथाइबारिनि। बङाइगाव, सापागुरि, बेंटल गेटआव बिथांमोनखौ सोंबानो मिथिगोन मा टाइपनि मानसि, बेसे मोजां बेसे गिदिर थिखादार बेखौ मिथिनो हागोन। बिथांमोनाव सोंना लादो। बिथांमोनाव सोंनो हायाबा साखाथि फाखाथि बङाइगावफोरनि मानसिफोरनाव खबर लाबानो जाबाय। बिथांमोननि माने केरेक्टारफ्रा मा मावो मा मावा नोंथांमोना सोंना लाबानो जाबाय। दिनै बिपुल मुसाहारिया बेखौ बुंनो थाङा। खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय, आङो दुखु मोननाया आं होनाङामोन भिडिअ रिप्लाइखौ। आं होनायाव दा आङो कमेन्ट होजादों। बेनि थाखायनो गीताखौ आं खावलायदों, माने आंनि सायाव नोङो काउन्टार भिडिअ हो आरो क्लियारिफाइ हो। फैसाखौ लांमारदोंमोन प्रकाश इउटुबारा, जों हैबाय होननानै। मिडियायाव आं होआखै फैसाखौ, अब्लाबो आं दिनै बेनि थाखायनो आं भिडिअखौ रिप्लाइ खालामबाय। आरो रायजोफोर, गीतामोनहा आंनाव गमामायै खावलायदोंना खावलायमाराखै, आङो बिनि मेसेजखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननि सायाव आपल'ड खालामगासिनो दङ। आरो मैया जे फैसा आजावलायनायनि मोनसे फटक दङ, बेखौबो आङो नैबे फेसबुकनि गेजेरजोंनो आं आपल'ड खालामना होगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बेखिनिखौ बुंबाय। आरो रायजोफोर माने मोजां स्टाडि खालामनानै कमेन्टफोरखौ लिरलाय आरो गावजों गाव गोरोबनानै थानाय गोजोन सान्थिखौ